हेलो एवरीवन दिनैहाय बेरायनि एसे मेघालयावहाय दा दङ जाहैबाय आङो डेमपेप वाली होननाय जायगायावहाय आरोना मोनसे भिउ पइन्ट दङ ओमफ्राय बेयाव गोबांथार नै जुखाम सावनाय मानाय फानदों आरोना आं एसे देखायलांनोसै जायगाफोरखौहाय नोंथांमोनाबो मालाबाफोर फैब्ला बेरायफै आरो डेमपेप वाली होननाय जायगायावहाय नायलांनो हागोन बेरायनो बिराद मोजांथार मानो होनोब्ला थान्दा आरोना आं माने एसेबां थान्दा जानाय नङा साननानैहाय गस्ला गुदुं लानानै फैयाखैमोन ओमफ्राय अयथासार खुवा खुलायदों आरोना नै नायदो बिराद मोजां नै जायगाफ्रा नै बेयावहाय बायदिसिना फानदों जुखाम बायदिसिना बिदि आरो कितना एक पिस में कितना 40 आरो माने 40 थाखा नै बेयावहाय लाइनल' आरो गोबां जायगायावनो फानदों ओमफ्राय नै ओइयाव मोनसे भिउ पइन्ट दं होननाय आं एसे देखायहरनि बैयाव थांला आरो जोङो नै बेयावहाय गाखोनो हागौमोन नै बेयावहाय दा थांनाय जानाय नंला आरो बेयावहाय गोजानथार नै बिराद मोजां मोजां जायगा दं नै आयु गोदानदों आरोना ओमफ्राय दा एसे बेरायलाबायनोसै नै माबायदि जायगाया मोजां ने औ फिसाज्लाखौबो लाबोदों आङो ओमफ्राय आंना फिसाजोआ थाबोबाय बेरायगौमोन बियो नेक्स्ट टाइमाव लाबोसिगोन आं माने इयो गारि गाखोनो हाया नालाय नै मोजां मोजां सावनानै फानो बिराद लाब दंथ' फैसा दङ नै बिदि आरो बै जायगाया माबायदिलै औ गोबां जायगायावनो बेरायगोन आरो दिनैहाय एसे बारा इडिट खालामले आं होनोसैल' आरोना नै बिदि आरो नै बेयावहाय दंखायो गोबां जायगायाव बेरायनो हागोन आरो नै बेबायदि दङ आरो गारिफ्राखौ बेयाव पार्किं दोनबाय नै ओमफ्राय दायो जों थांगोन जाहैबाय माउस माइ केप आरो नै बेयावहाय ओरैहाय नै गोबांथार बायदिसिना फानो फिथा नै बिदि आरो बरिया दासो बानायगासिनो दङ नै ओरैबो बानायगासिनो दङ नै जोंना ब्रादारा मा होनदों इयावहाय गुदुं सिङाव हाबलाबायनोसै आरो ने औ माने बै सिङाव हाबलाबायनोसै आरो औ दा बेयाव थांनोसै आरो फुरानो जोंना नै ओइ दा गुदुं सिङाव आन्दायनानै थाबोलालाय नों ओंखारनो रोङाला इयाव गारबोनायसै नोंखौ गोबां टुरिस्टफोर फैयो आरो दा बेनिफ्राय 7 सिस्टार थांगोन सिरापुन्जि थांगोन बिदि आरो नैबे थालिरखौ जानो नागिरदों आरो ना मोनसेयाव 20 थाखानो कितना बोला है एक पीस में कितना 20 रुपया है ना लादो मोनसे दा जानोसै आरो नैबे माथो क्या चीज है ये दालचिनी नैबे दालचिनी बिगुरखौ बिदि आरो नैबेयावबो बिदि आरो जानोसै दसेनि उनाव गोबां टुरिस्टफोर फैयो दा खायसे थांनानै फैगासिनो दङ नै एकदमबारे फैगासिनो नै मानसिफ्रा आयु अयथासार सान्दुं दुंबाय नै दायो एसे बेरायहैनि माउस माइ केपआवहाय एसे गुदुं सिङाव हाबलाबायनायनि बेयावहाय एन्ट्रि फिस लाबाय 30 थाखा लायो आरो ओमफ्राय चिलड्रेनफोरा गथ'फोरनो 10 थाखा आरो गोबां फैलादों नै टुरिस्टफोर दङ नै ओरै थाङि ओरैहाय गोजौ गाखोलांनांगौ नै गोबां दाब जायगानिफ्राय फैलायो नै एसे गाखोलांनोसै मोनजेनबायलै नै गुदुङा बा गुदुं सिङावसो हाबनांगौ नै फाग्लासो কোনো লাইট সাইড নাই না আয়ো তাই নাকি হাঙান বন্ধ जालायखैनो बे थांनायनि ससे ओइ যাব आय सब आय हाजो सिङावनो आयु गोग्लैथेजानो खिलायलांलां बा नै गोबां मानसिफोर हाबदों नै गुदुं सिङावहाय फाग्लासो नै बाब नै माबायदि जायगाया नै आयु बे गुदुं सिङाव हाबलाङागौ आरोखि मानसिया हां मोनलायलायबावा जाहैदों सिङावहाय
ओइनो मानसि दं थोद फाग्लालै गुदुङा ले मा बुस्थु बेलाय आयु गालेंखागोनलै अन्थाइ गोजा बुस्थुआ ओरैहाय बे गुदुङा गैया नै आयु बेसे गोथौलै ओए भैया कितना दूर है और बहुत टनल है छोटा सा बहुत दूर थोद माथो गुदुङा एफा गेसेब जाफैबायलै आराम से जाइए कोई दिक्कत नहीं धीरे धीरे ओए कितना दूर और दूर है और बहुत दूर तो नहीं है थोड़ा दूर है मतलब 20-25 मीटर है अच्छा गुदुं सिङाव गुदुङा फाग्लासो नै ए र' आं देखायनि गिदों नामा गिदों ভয় লাগছে ওই চন্দন আমার বেটিটাকে নিয়ে যা তো হেই হ্যাঁ बोरैथो गाखोलांखो लेब्रादों थांफिनगारनायलै आं थोनोसो मोनो माथो কই কত দূর ওই যাওয়া যাবে তিতলি যাইলে আমরা যেতে পারবো যাবো হ্যাঁ আটকে গেলে আমরা আটকে যাব ভালো লাগছে देखी शाम देखबी তোমরা চিল্লাবে না কেউ চুপ থাকো তো এমনি বন্ধ তার মধ্যে চিল্লাই ওই লেগুড়া বাইটি লামা বিলাই হট ওই মাথা উঠাবি না কেউ আয় আস্তে আস্তে बेसे गोजान दंबावो गोजानिन मोननैसै ए होद मा लेवरा बायदि गोजान दंबावो नामारा गोजान दंबावो इसे दंबावो सोरखौ हमनो थिननो মই দূৰত আছোন তো बेसे गोजान दंबावो अयथासार गोजान না না অনেক বিষয় অনেক দূর তুমি সামনে দেখো তো रे खमर बिसय गुदुं सिङाव थांलालां फट' खेबदों आरो नै सेभेन सिस्टारावहाय दा फाइनालि सेभेन सिस्टाराव मोनफैबाय आरो ओइ नुदोंना बै दै बियो माने गुबुन हादर गोलैबाय आरो बांलादेश गोलैबाय दा फुरा दै गोजा नै बियो फुरा दै नै अयथासार लावलाव लावसाव दै गोजाल'खा आरोखि दा सान्दुङा बिराद गोसा आरोखि जोङो दायो सिरापुन्जि थांसिगोन बेनिफ्राय नै फट' लादों आरो नै ओरैहाय ओमफ्राय नै ओइ नुदोंना बियो माने वाटारफल जाहैबाय आरोखि बेसेबांबा गोथौ आरोखि नै अयथासार नै बिराद गोथौआव गोलैलांदों आरो बियो मथा मथि बिराद मोजां दै बेरायनोहाय नै सान्दुङा बिराद गोसा ओइयाव गरायबो दं नै गरायबो गाखोलायहैयो फेमिलि फैयोब्ला गराय गाखोनायनानैबो नायनो हागोन आरोखि दा लोगोफोर एसे बांलादेशनि हालोदखौ नायहरनि फुरा दै गोजा आरो नै फुरा दै बैफोरा न' गोजा होननाय बेफोरो नै एलायनाय दै न' गोजा आरो बियो नै फुरा दै गोजा आरो आयु अयथासार दै सब फानि माने भिउ पइन्ट आरो बियो नै औ ओइलाय हनै न'आ बैयावनो न'बो दङ मथा मथि बैयो फुरा बांलादेश जोबसै आरो नै बियो बै न'आ बांलादेशनि जाहैबाय ओरैहाय नै फुरा बेसेबां এটা কি সব বাংলাদেশ है ना कि আৰু এইটো আমাৰ না এই ফানিৰ ইফালেহে বাংলাদেশ অঁ ইয়াত বৰ্ডাৰ আছে নেকি অঁ নেট আছে না এইটো অঁ थांगौ नामा होनलाय बेरायनो
सेवजागोनलै मालायनि देश ओमफ्राय मा लेक होनदोंमोनलाय इयो बे लेक जाबाय माधुरि लेक ए बेयावनो एसे बेरायनोसै ओइ नैयाव बटिं खालामनो हायो मोजां मोजां थान्दाल' आरोखि बेयावहाय एकदमबारे गरम गैया बिराद गुसुल'खा नै होस ने अयथासार थान्दाल'खा लागाव खुवा खुनाया जेबो नुला नै फाग्लासो अयथासार खुवा नै बेयावहाय दै आरे ह लाइट सावलायलाबो नुलायलायाखै नै अयथासार खुवा दै मावरिया लेकआव थांदोंमोन जोङो ओमफ्राय दायो फैगासिनो दं बटिं बायदिसिना खालामलाबायबाय लामाखौ नुलाया नै शिलंनिफ्राय बियो मथा मथि 35 किल'मिटारसो गोजानाव दं आरो ओरै चिरापुन्जियावसो बिदि गैबावामोन दहाय 7 सिस्टार बे साइडजों आरोना ओमफ्राय नैबे मावरिया लेकजों थांनाय लामाजों बिराद खुवा आरोना दहाय फुङावबो बेयाव फुदोंमोन मथा मथि बेयावहाय खुवा खुबाय थाखाय जाहैदों जोंनिथिंजायथ' आसामाव बिराद गरमानो रायज्लायजाया गरमानो अराव हांसोनाय बायदिल' जालायो ओमफ्राय नै मेघालयआव माबायदि बरिया थान्दाल' नै नुलायलाया फाग्लासो जेबो नुवा नै न'निफ्राय गस्ला गुदुं लाबोफायाखैमोन जारलासो जाफैबाय बिराद गोजाङो खोखाब मावग्लोबलायो आरो नुबाय दा नै खुवाया माबायदि गोजां बोथोरावथ' माबायदि जागोन बेयावहाय नुलाया नै ओरै हाजो गोजानै जेबो नुवाखिसै फाग्लासो लागाव माथो खुवा नुलायलायालै बानायसो ने बाबु नै फाग्लासो